फट' कर्नार इयाव गार्डेन जासुला बोरायखौ लोगो मोनदों मोजां जै हो रेडि जाजोब्बाय माखासेफोरा हाबाफारियाव सोलिगासिनो दायो बेयाव गासिबो दंजोबो फार्स्ट बड' शर्ट फिल्म कम्पिटिसन पस्टार बियो मामा दङ आयै फिसा आलासि दा गाबसै बिमा ओमफ्राय गेनरांनि संसार फिननाय गोरोन्थि बड' फिल्म एवार्ड 2022 खामानिया सोलिगासिनो ब्रैथि बड' सावथुन बान्था फोरबो रेडि जागासिनो ओरैजाय गार्डेन बायदि आरो बेयाव नै बिथांखौबो लोगो मोनदों बिथाङा जाहैबाय सनितपुरनि लोगो मोनबाय दिनै बेखौ मोजां ना दे जै जाथों गुसु जाहांबायलै बोथोर जोङो ब्रैथि बड' सावथुन बान्था फोरबो बे बान्था फोरबोआव जोङो दंफैयो ओमफ्राय दा माने एसे एडभान्स फैनाय बायदि जाबाय आरो जों एसे नायफैग्रोनाय जाबाय मावा दाङाबाबो ना एसे मावदोंसो आंबो आं बिले गोसोआव दंमोन माने बिराद मोजां साजायदों सुटिया साजायदों औ ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय गाबोन लोगो मोनगोन दां निस्सय राभा ब्लगाव जायगिनि बिथांमोना फ्रेन्ड दङ बारा गैया 1.47 ल' साफाखेरेबाव दङ नङा होमबा गाबोन लोगो मोनबा निस्सय जोंखौ रायदावबानो जाबाय जय हो जय हो बरमा हायार सेकेन्डारि स्कुलाव माने प्लेग्राउन्ड आरो ना स्कुलनि फिल्डआव बेवहाय जागोन प्रग्रामा गाबोननिफ्राय माने गाबोन सानसेनि हाबाफारि आरो दासिम फुरा खामानिया सोलिगासिनो नै हरबाबो फुरा ओरैजाय मेथाइ खननायनि हाबाफारिया सोलिगासिनो जोंबो दा जेकेट जोमबाय बिथाङाबो इयारफनबो लाबाय जों दा ओमफ्राय जों हाबहैफिनसै नायफिनसै थौदो एसे आगोल थौदो नोंसो नांसै फुरा नैथिंबो बाउन्डारिखौ जोंखाबाय दा हाबाफारिया सोलिगासिनो नायहैनो र' एसे
थाफैनो हानाय गासै मोन 10 जिल्लानिफ्राय बादायारि बिथांमोननिसिम नोंथांमोननि इयुन जिउनि देरहासार इयुन जिउनि थाखाय मोजां हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना थारैनो जोबोद मोजां पारफरमेन्स एबा नोंथांमोननि रोंगौथिखौ दिनै जोंनि मानाव गेदेर मुंदांखा बिजिरगिरि बिथांमोननि सिगाङाव दिन्थिफुंनो हाबाय। आरो नोंथांमोना जोंनि बर' सावथुन मुलुगनि एबा बर' हारिमुनि साफा साफा इयुननि थरफा थरफा हाथरखि अलंबार मिजिंथिदों बे जौसाङा नोंथांमोननि हान्थिनाय लामायाव गोबां हेफाजाब होगोन आरो सानसे बेलासे जों नोंथांमोनखौ जोंनिख्रुइ जौसिन जौसां केन्डिडेट बिथांमोनखौ आं फारि फारियै मुंफोरखौ मुंख'नानै होनो लादों। गिबियावनो टप 5नि 5th पजिशनाव देरहानो हादों। आखाइ खबनानै हो नोंथांमोना। तनुप्रिया बसुमतारी फ्रम चिरां डिस्ट्रिक्ट आवगायबो एसे। टप 5नि 4th पजिशनाव देरहानो हादों आकाश ब्रह्म फ्रम पर्बतजरा। टप 5नि 3rd पजिशनाव देरहानो हादों नेहा बर' फ्रम कामरुप मेट्र' गुवाहाटी। 2nd पजिशनाव देरहानो हादों दावहारु बसुमतारी फ्रम तामुलपुर आवगायबो एसे। दा टप 5नि 1st पजिशनाव सोर देरहानो हादों होननानै नोंथांमोना सानो? नोंथांमोनाथ' जाज खालामदों। बिथाङानो जाहैबाय सालबारिनिफ्राय लाइथुन नार्जारी। जोंहा गासै सा 10 जन बादायारिफोर दंमोन। बेनिनो टप 5आव बिथांमोना आगान होफैनो हाबाय आरो बिथांमोननि गेजेरावबो चेम्पियन, फार्स्ट रानार आप आरो सेकेन्ड रानार आप बेनि गेजेराव दावहाया जाबावगोन।